सबिता स्वर्गियारी आरो जुनाली मिलिनि गोग्गाथाव आरो थुलुंगाथाव हाबा। महाराष्ट्रआव खुंफुंजानाय महालक्ष्मी सरस एक्जिबिशनाव आसामनि जानानै धेमाजि जिल्लानि सानै जि-जोम फालांगिरि आइजोआ बाहागो लादों। महाराष्ट्रनि बांद्रा MMRDA फोथाराव खुंफुंजानाय एक्जिबिशन एबा दिन्थिफुंसालियाव आसामनिफ्राय सृजन एनजिअनि जानानै नाबार्डनि हेफाजाबाव आरो मुस्रिमा बिमला बसुमतारीनि दैदेननायाव सबिता स्वर्गियारी आरो जुनाली मिलिया बाहागो लादों। थांनाय 2023 मायथाइनि 26 डिसेम्बर खालारखालिनिफ्राय महाराष्ट्र सरकारजों बांद्रा MMRD फोथाराव खुंफुंजानाय महालक्ष्मी सरस एक्जिबिशनाव बिमला बसुमतारीनि दैदेननायाव आसामनि सानै जि-जोम फालांगिरि आइजो सबिता स्वर्गियारी आरो जुनाली मिलिया बाहागो लाहैदों। बे एक्जिबिशनाव बाहागो लानानै सबिता स्वर्गियारी आरो जुनाली मिलिया आसामनि बायदि बायदि रोखोमनि समायना रमायना गाननाय जोमनाय जि-जोम जेरै आर'नाइ, गामसा, दख'ना, इन्दि जि, असमिया गामसा, माफ्ला, फालि, मेख्ला सादोर बायदिखौ फानहैनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि गाननाय जोमनाय जि-जोम, आर'नाइ, गामसा, दख'ना, फास्रा, मेख्ला सादोर, इन्दि जि बायदि बायदिफोरा बे सुरस महालक्ष्मी एक्जिबिशनाव गोबां सुबुंफोरजों अनसायजादों। बे एक्जिबिशना थांनाय 2023 मायथाइनि 26 डिसेम्बर खालारखालिनिफ्राय जागायनानै 2024 मायथाइनि 7 जानुवारिसिम थामहिनबा दिनैसिम सोलिगोन। बे दिन्थिफुंनायाव आसामनिफ्राय सृजन आरो नाबार्डनि जानानै बिमला बसुमतारीनि दैदेननायाव मुस्रिमा सबिता स्वर्गियारी आरो जुनाली मिलिया बाहागो लानानै बर' समाज आरो आसाम हादरसायाव गोग्गानाय लाबोदों। महाराष्ट्र सरकारजों बांद्रा MMRDA फोथाराव खुंफुंजानाय महालक्ष्मी सरस एक्जिबिशनाव बाहागो लानानै बर'नि जि-जोम, दख'ना, गामसा, आर'नाइ, फालि, माफ्ला, मेखेला सादोर बायदिखौ दिन्थिफुंसालियाव दिन्थिनाय आरो फाननाया थारैनो धेमाजि जिल्लानि रायजोफोरनि आरो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो थुलुंगाथाव। मुंबई महाराष्ट्र MMRDA प्लेग्राउन्ड बेवहाय 13 दिननि थाखाय एक्जिबिशन होदों। बे एक्जिबिशनाव जोङो आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै फैदों। फैनानै मोजां मोनदों जों मुंबईआव एक्जिबिशन खालामफैनानै। बेवहाय जोंखौ गोबां रेसपन्स होदों, सोंदों, जोंखौ नायदों, जोंनि जिफोरखौ बायदों। ओमफ्राय खिन्थु जिफोरखौ जोङो बिराद बुंनानै होनो गोनां जादों आरो बे बिहु फालिनि सोमोन्दै बुंनानै होनो गोनां जादों। बे जिया मा, बे जिखौ मायाव बाहायो होननानै सोंदों आरो बे जोंनि आर'नाइखौबो सोंदों, बेखौ मायाव बाहायो, मा खालामो बेबायदि होननानै सोंदों। ओमफ्राय बे मिसिंनि माफ्लारखौबो बेखौ मा खालामो, मायाव लायो, मायाव बाहायो होननानै सोंदों। बेवहाय जोङो बिसोरनो बुंफोरनानै होनो गोनां जादों आरो आसामनि बेखौ बिहु गामसा होनो। बे बिहु गामसाखौ जोङो गिदिर मानसिफोरनो मान होयो, सनमान होयो बेबायदि होननानै खिन्थादों। मेल मिथिं जायोबा गिदिर मानसिफोरनो जों बेखौ गानहोयो गोदोनायाव बिदि होननानै बुंनो गोनां जादों। आरो बेखौ जोंनि आसामाव बर'नि आर'नाइ होननानै बुङो। जोंना बर' कमिउनिटि दं, बे बर' कमिउनिटिफोरा बेखौ आर'नाइ होननानै बुङो। बेखौ जों गिदिर मानसिफोरनो मान होयो बेबायदि होननानै जों खिन्थानानै होनो गोनां जादों आरो बिसोरनो। आरो नैबे मिसिं माफ्लारखौबो जोंनि आसामाव मिसिं कमिउनिटि दङ। बे मिसिं कमिउनिटिनि थाखाय बे सनमाननि माफ्लार होननानै जों खिन्थानानै बुंनानै होनो गोनां जादों आरो। बेवहाय फैनानै जों मोजां मोनदों। मुम्बाइआव एक्जिबिशन खालामफैनो मोननानै दिनैसिम 9 दिन थांबाय। बे 9 दिनाव जोङो फाननो हायाखै नङा, गोबाङानो फाननो हाबाय। जोंनि जिफ्रा खम जाजोब्बाय दा आरो सानब्रैनि हाबाफारि दंबावो आरो सानब्रै दंबावो आरो जोंनि दख'नाफोरखौ सोंदों माबायदि गानदों, बिराद मोजां मोनदों, बिराद मोजां होनदों। आरो आंजों सासे मिसिं बिनानाव फैफादों। बे मिसिं बिनानावखौबो सोंदों, बे मेख्ला सादोर गानदों नालाय, बे मेख्ला सादोरखौ मारै गानदों, दस्रा डिजाइननि सारि माबायदि गानो, माबायदि सुयो बेबायदि होननानै सोंदों आरो गोबां बुंनानै होनो गोनां जादों। माने जोङो मेख्लाफोरखौ बरननानै देखायनानै गांसे गांसे गाननानै बिदि गानो होननानै बुंनो गोनां जादों आरो दख'नाखौबो माबायदि गानो सोंदों, बिराद मोजां नुदों, दस्रा डिजाइन होनदों। बेबायदिनो बहुद बुंनानै होनो गोनां जादों आरो जोङो। ओमफ्राय मोजां मोनदों मुम्बाइआव एक्जिबिशन खालामफैनो मोननानै। जों दिनै नाबार्डनि अननायावनो, नाबार्डनि थ्रुयैनो जों फैनानै बे एक्जिबिशनखौ मुम्बाइआव बाहागो लाफैनो मोनदों आरो मोजां मोनदों। जिफोरखौथ' फाननो हादों, जोङो फाननो हायाखै नङा। मोजां मोनदों आरो मुम्बाइआव फैनानै।